गैलालै भेन्दिया मोनजानाय नंला देग्लाय अखाबो अखा सान्दुंबाबो सान्दुं हाग्रा जाजोब्बाय नै थाइसेबो थाइखायाखै आरो दंबावोमोन साइड साइडथिंना रज'आसैबो अखायानो बाराद्राय जाबायना हाजेननायनिफ्रायनो अखा ओरै लेस्रि दंमोन लेस्रिया एसे मोजां जाबोदों जादोंला भेन्दिया रज'बाबो गैला आरोना स' दायो जों थांनो ओंखारदों आरोना हाबा जानो थाखाय दै स' दिनैनि भिडिअ'आ जाहैबाय हाबा जानायसो दै दिनैनि भिडिअ'आ स' जोङो थांगोन बाबा आरो आं थांगोन ओमफ्राय आइयाबो थांफागोन आरोना ओमफ्राय जायफोरा आं बुंखाबाय फार्स्टआवनो जायफोरा हौवा गोदान हिन्जाव गोदान नायनो गोसो दङ नोंथांमोना भिडिअ'खौ नायलांबानो जाबाय ना आरो जायफ्रा नायनो गोसो गैला स्किप खालामनो हागोन दे आङो बेलेग बिदि इनफरमेटिभ भिडिअ नङा दिनै ना हाबा जानाय आरोना माबोरै जायो माबोरै मायो हौवा गोदान हिन्जाव गोदानखौ नुनो मोनगोन आरोना जुदि नोंथांमोना नायलांबाय थाबाथाय माने जोंनि आलासिनिनो ओमफ्राय आंबो माने थांफेराखै जाहैबाय फार्स्ट टाइम दै आयंनि फिसालानि माने आं फार्स्ट टाइमसो थांगोन नालाय स' बांद्राय बखिबाय थाला थुदो बिदिब्ला थांनानै डाइरेक्ट हाबायाव ओंखारहैखानोसै दायो जों सफैबाय आरोना एसे नार्भासबो मोनदों आरोना लाजिनाय मोनदों माने माबोरै हाबलांगोन ना सोरबा बिदि जानो लोगोफोर नोंसोरो कमेन्ट खालामना खिथाहरदे माने हाबानि गेट सफैबाथाय सिङाव हाबलांनो माबोरैबा नाङो आरोना बिदि हाबायानो लामानि सेन्टाराव दे बे बाक्सा डिस्ट्रिक्ट एरिया खिनियाव जाबाय दं दायो हाबाया ओरै दा जों सिंथिं हाबलांनोसै आरोना नै मेन गेटआ बेबायदि बिराद मोजां साजायदों आरोना एकदम मोजां नुदों माने सिम्पोल ओमफ्राय मोजां साबसिनै बिराद मोजां नुदों आरोना ओरै गामिथिं हाबलांनाय लामा इयो दा जों सिंथिंजाय हाबलांनोसै आरोना एसे एक्साइटेडबो आरो नार्भास मोनदों नै जोंहा हाबनानै ना मोसागासिनो जाहैबाय नायदो जा एक्टरा हांगार सांगार नांजोबोलै खावलायावबो फेबायानो बिराद मोजां साजायदों आरोना सिम्पोल दे बांद्राय एसेबां हाइ फाइबो नङा बिराद मोजां सिम्पोल आरोना माने गाज्रिद्रायबो नङा मोजांद्रायबो नङा एकदम बेस्ट माने ओमफ्राय ओरै सिंथिं हाबलांबाय ओरै लामाया ना ओरै टार्निं जाबोबाय हाबनानै जोङो नुबाय मा जोङो बिराद राइट टाइमावनो सफैबाय मारियानो जायो दायो हाबा होनायखौनो नुबोबाय जों माने बिसिना सानावनो हाबा होयो लायो आरोना बड' ट्रेडिसनेल वेजों दै हाबाया बर'निनो बाथौ धोरोमावनो जोङो फैनानैनो हाबा होनायखौ नुफैबाय आरोना बिदि नुगोन सानाखैमोन गिसिब सिबबावलायबाय आरोना बे गिसिब सिबनायखौ मानि थाखाय सिबो नोंथांमोना मिथिगौ खोथाखौ कमेन्ट खालामनानै बुहुद हाबायावनो गिसिब सिबनायखौ नुबाय माने खिन्थु मिनिंखौ दाबो मोजाङै मिथियाखै मानि थाखाय सिबोबा बिदि देउरिया माबा माबि रायसंगासिनो बिदि मानसिफोराबो फैबायानो आलासिफोरा फैबाय बांसिनानो ओमफ्राय रायजो राजायाबो बांद्राय समा जाथ'गोन नालाय थाब मोनफैयाखैमोन आरोना बिदिनो न'नि गोजा हाबाखौ होबाय दङ टाइमा जादोंमोन खालि 10:30 बिदि ओमफ्राय नै बिदि मन्दिरखौलाय बिदि साजायदों फुलजों ओरै माला गानफबहोजोब्बाय एक्साइटेड जोंबो नायनानै स' नोंथांमोनाबो नायदो नै बिदि एबार गिदिंसिगोन आरोना माबाखौ मन्दिरखौ खेबथाम सातबार गिदिङोदां कमेन्ट खालामहरदो आं एक्जेक्टलि माने मिथिबाङा बिदि बांद्राय होबाय स्पिडाव गिदिंहोबायलै आं एसे थाब जानाय बायदि नायदो माबोरै मोनदो एक्साइटेड नारेंखल लाबोनो जाहैबाय ओमफ्राय गयबो बान्दों जाहैबाय फाफ्लियाव ना फार्स्ट टाइम दै गय बान्नाय नुफेराखैमोन बिदि नारेंखल लानायबो नुवाखैमोन बेबायदि गिसिब सिबै बरायगासिनो जाहैबाय ना एसे स्ल' मसन नायदोलै रायजोफोर माबायदि नुयो नायलाय ओरै दायो जों जानायावसो फैलायबाय दै जाग्रा लानोसै माने आलासि गोजा नालाय थाब जागोन जाबाय ना स' जानायनि बिदि रानगासिनो आरोना दालि होदों ना होदों नाया कम्पालसरि बेनि उनाव लाब्रा होदों आलु मटर ओमफ्राय अमा बेदरखौ जेसेबां नांगौ एसेबां जानो हायो आरोना बिदि जाबाय आंबो जाबाय ओमफ्राय नैसो जोंहानिया नानि काजिन आलासि ओमफ्राय नैबे जोंहानिनो फंबायनि फिसाइ हिन्जाव बिदि ओमफ्राय आनै दङ ओमफ्राय बेफोर काजिन गोजा सानैबो थिगसे जाथोंसै जादो आरोना जारै जुबबो दङ लाजियो केमेरा साय मानसिफोरा ओमफ्राय नोरै आदै मादै दङ ओमफ्राय नैसिमबो जोंनि काजिन जोब गासैबो बिराद गोबावनि उनाव खनसे जमा लोगो मोनलायबाय गासैबो दायो नै जाखांना फैनानै दसे रायलायबाय थांनायनिबो एसे लाहार फाहार जागासिनो आं बांद्राय खेबबाय थायासै आरोना मानसि गोजा लाजिनायबो मोनो नालाय एसे मोखाङाव लांनो डाइरेक्ट केमेरा खालामनानै जोंहानि बाबा जों ओरैनो खामसालियाव जिरायना दंमोन आरोना बिदि ओमफ्राय नैयाव एसे फुरथि खालामबाय नोंथांमोनाबो खोनासंना लादो माबोरै खालामो इन्टारेस्ट खालामबाय थांनो गोनांनि एसे फैनो बिराद बादोंमोन आरोना थेवब्लाबो उपाय गैया लामायाबो गोजान नालाय फैनांगौ जाबाय आरोना ओरै खैना गोदानखौ एसे जंखायनो थांबाय आरोना आंथ' बांद्राय एसे बुंनोनो हायासै माने लाजिनाय मोनो नालाय आरो गोदान बिदिबो नुफेरलायाखै फार्स्ट टाइम स' नोंथांमोना नायदो
Thanks deh. Saya menilai sih. Kulumnya kena mau di kulum deh. Interest saya Thanks ini. deh, mari tangkas juga. Thanks deh. Thanks deh. Jadi, Deh. angkat siar nazung dayi. Thanks deh. Ang si matu sampai. Di mana na ayong selani. Di mana ayong selani haba mana. Hah? Mana lagi tangkas kaya? Last tower bukan sih breednya. Foto Lah, kita tapi lagi dah aja bina. Pelanggan foto kita baru. Lo, masih kemana lo? Hinjau bilang kemarin dia lagi ber. Dia malah thanks deh. Tangkani saya dong dia jabai tang ini. Baik sama kan sih kasih. Sana feel जोङो. Sabai जोंबो मोजां ini बिराद मोजां नांदों आरोना फैनानै माने फार्स्ट टाइम दे बाक्सानि ना बुंदों बियो गरबिल ना मा सौनो लायो गरबिल सकनि सोनाबा आरोना लामाया ओरै पुब आइथाबारि ना मा होनदोंमोन ना पुब आइथाबारि टु गरबिल रडनि लामायावनो माने बे लामानि साहा साइडथिं मेन लामायावनो फार्स्ट टाइम जाजा बसानि फैबाय आरो खासि बोरायाना आयंआ आदैया आयंना आदै जानथाय खिलायबाय जाहैबाय एसे जेबो नंला थांनोसै Oh, tak keko. Mobil dikit dia. Tuh. Oh, देखायसु. Bagus, bagus. Deh. So बेखिनियानो दे जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय दे आरो कमेन्ट खालामथारबानो जाबाय दे माबोरै नुदों नोंथांमोननि गासिबो कमेन्टखौ फरायजोबो कमेन्ट खालामनो जाबावो आरो Oke, दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै थाबैनो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअखौ माबोरै मोनखो कमेन्ट खालामना खोन्थाहरदो आरो जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो बाय बाय